गाखोनो मोजाङानो गोब गोबनो ना। मोजां मोनदों। मोजां मोनदों आं बानलुआबो मायाबोनो। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनानै थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। बेनिफ्राय आङो दहाय फुङाव माने माबाखौनो इन्ट्र'खौनो होनो बावबाय लोगोफोर। ओमफ्राय मावख्रां आरिस्रांसो दायो नै दुगैस्रां लोबस्रांसो माने स्र' इन्ट्र'खौ होना लाग्रोबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर, आङो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांनोसै। मा मा देखायलांनो हायो बे आंनि थेलेबलेब संसारनिफ्राय ना मा होनो लोगोफोर, थौ नायना थानो हाथारलां लोगोफोर। एकदम फुङावनो नै साथाल' लोंखांदो आरोना। फुङावनो माने बे हाबाखौल' हाबाफारिखौ माने क्लियार मावनो नागिरदों आरो लोगोफोर। दिनै मानोबा एकदम गोसोखौनो माने नायनानै थानो हायाखै आरो नै लोगोफोर, ओरैबायसा माने बामलेमा बेक खालामना देखायनो दं नोंथांमोननो। नै लोगोफोर, फैनायानो बा बारा बावाखै आरो बेयावनो माने ओरैबायदि बामलेमा खाफबजोब्बाय आरो ना लोगोफोर। इनिफ्राय आङो माने हुगारथाराखैबो आरो ओमफ्राय ओरैनो जारु गोलावफोरजों माने हुगारनाय जायो आरो। ओमफ्राय नै बेजोंनो हुगारगोन आं दायो। हुगारग्राबो गैया नै, हासिबनि माबाखौसो हासिब गोदानखौसो खादो आरो ना लोगोफोर। आङो हुगारग्राबो माने बायनाय जायाखै, इदिहाय जगाल तगाल गैखाया। ओमफ्राय नै लोगोफोर, एकदम बिमाखाया गासिबो बामलेमा खाजोबदो आरो ना। नायनाय नै फेननि अबस्थाखौथ' दा बुंसै आरोना, मा इसे बामलेमा खायो साननैसोआवनो साननैसोआवनो। आयु, माख्रा फाग्लायाबो इयो जाथिसेजों लद्र' लद्र' माख्रा माख्रा फाग्ला दङ जे लोगोफोर, बियो माने लांनानै बुथारहैब्लाबो आरो जाफिनबाय थायो आरोना। इ माखा गासिबो बेन्दों खाजोबदो आरो नै लोगोफोर। सोरबा सोरबा बिथांमोना सानलायसिगोन आरो आंखौ अलसिया ओरै होननानै, इउटुबार जायै जायै अलसिया जाबाय ओरै होननानै सानलायलायगोन आरोना लोगोफोर। इउटुबावल' भिडिअ होनो रोंगौ, ब्लगल' बानायनो रोंगौ, ओमफ्राय इफोर हाबाखौ मावना लानो रोङा नामा खुरिया बारियानो ओरै होननासो भाबिलायगोन आरोना लोगोफोर। इनिफ्राय माने नैफोरबायदि हासिब खानानै आं बुस्रियो आरोना। ओमफ्राय ओरैनो रुम सिबबाथाय आरो एसे एनै सिबो आरो, थेवब्लाबो माने जाफिनबाय थायो आरोना। सारिगिदिं माने हाग्रा बंग्रा नालाय लोगोफोर, ओंखायनो माने जायो खोमा माख्राफोरा। ओमफ्राय माने आङो एकदम बुस्रिबाबो माने जाफिनबाय थानायखायनो अयथासार रागा जोंबाय आरो फारसेथिं दरजा बेरा ना लोगोफोर, दरजा बेरा ओरैबायसा मैला जायोना, गुन अरजोब्बाय दानो, एम्फौ अरजोब्बाय दरजा बेरायाबो। ओमफ्राय माबा गुफुर गुफुर पाउदार बायदि सायाव गोलैबाय थायो आरोना, गाहायाव गोलैबाय थायो आरोना। ओमफ्राय साइड साइडफोराथ' बुस्रिबा ओरैबायदि गोबां गोबां ओंखारो। ओमफ्राय दा सानफ्रामबोथ' बहालाय बुस्रिबाय थानो हानो जों गथ' गथाय गोनांफोरा, नङा होमबा लोगोफोर? एसे बुस्रिना लानोसै र'। आयै, मा इसे बामले मा जायो, मा इसे माख्रा जायो, खाथि खाला हाग्रा बंग्रा थानायखायनो जायो ना मायो, इसोर भगबान, एसेबाबो साननैसोआवनो जाफिनबाय थायो। जोबसिगोन गथ'नि गस्लाया। बुस्रिखांबाय लोगोफोर। फिसासा देराब्लाबो माने साफायै लाखिबा एसे मोजां मोनोना, गोसोखौ स्रां मोनो। ओमफ्राय बामलेना मारिखौ बुस्रिस्रांनानै बिराद गोसोखौ स्रां मोनलायगोन आरो दाना लोगोफोर। ओमफ्राय दायो सिबना लाग्रोनोसै, जि मैला मैथा गखाजोब्बाय नै। मोनसे मावनायावनो खामानिया गासैबो माने गोबांसो खालामना लाबाय आङो नै लोगोफोर। बामब्लेमा बुस्रियावनायावनो बि माखा मुस्रि माखायाव नांलाजोबनानै दायो मुस्रि माखा ओमफ्राय बेडशिट माखाखौ माने सुजोबनांबाय आरोना लोगोफोर। बामब्लेमाया ओरैबायदि जादोंमोन नालाय, ओंखायनो माने मोनसे मावबाथाय गासै खामानियानो माने बांनासो होयो आरोना। ओमफ्राय ओजोंहाय नै टसकखौबो फोराननांगौ जाहैबाय आरोना थुलानि गेजेरजोंनो। ओमफ्राय नै गारि सामानि होलायलांबाय आरोना, जे माबा सुबिदा गैया नालाय लोगोफोर फोराननो जेबो। ओमफ्राय बाला अन्थाइ जेखैजाबो आरो दान्दा सान्दाबो इदिहाय गोब गोब गैया नालाय। ओमफ्राय बेयावनो जानला मेनला फोरानना होबाय आं गान्दु सान्दुनो एकदमबारे। मोनसे खामानि मावनायाव एकदम मा होनो इदिखौ बांस्रांद्राय आरोना, बांलांबाय लोगोफोर। माथो खालामनो उफाय गैयाना, इ माखा खामानिखौ मावस्रां आरिस्रां लाबाय आरो। मावस्रांनो हाबालाय देहा सोलेरफोरखौबो सान्थि मोनो आरोना, ओमफ्राय गोसोखौबो गोथार मोनो लोगोफोर। ओमफ्राय गोजोननायजोंनो आङो धुप गंसे सावना होनोसै आरोना लोगोफोर। दाथ' आरो आलारि बाथि सावनोबो जोंहा सुबिदा गैया, जेबो माने सुबिदा खालामथ'वाखै आङो। देनांसो माने लाहार फाहार खालामनो नागिरदों आरोना, बैसागोनिफ्रायसो। बेनिफ्राय लोगोफोर, आङो गोसोखौ एकदम स्रां स्रां मोनदों आरोना, गोजोननाय मोनदों। फारसेथिं माने रुम सुमखौबो सुस्रांजोब्बाय, जि जोम सुस्रांजोब्बाय, बेडशिट मुस्रि थुस्रि ओमफ्राय टसक बायदिसिना फोरानजोब्बाय आरो। बिराद माने सानसेयावनो हाबाफारिखौ माने बांनानैसो लाबाय आरो आंहा। ओमफ्राय गोजोननायजोंनो माने मोदोमफ्रुनो एसे माबाना होनोसै, धुप जलायना होनोसै मोदोमफ्रुनो। बेयावनो थुना होनोसै आं, ओरैनो मोदोमथ'ल'सै आरोना, जेबो माबा गैलायला। सावनो सुबिदा गैया, जेबो सुबिदा बानायथ'वाखै आरोना, बेयावनो मोदोमथ'सै। जि धुलामोन आरोना लोगोफोर, इ माखाया गासिबो माने धुलाजोंनो बुंफबजोबनायमोन आरोना। दरजा बेरायाव बिराद एम्फौ अरदो लोगोफोर। एम्फौआनो माने मा होनो, एम्फौ अरनायानो बिराद गुन्द्रा गुन्द्रा सिरिनानै बिराद मैला जायो आरोना। ओमफ्राय बेनि थाखायनो नै गेसफोरखौबो माने सुनांगौ जाहैबाय आरो। आंना दिनै हाबाफारियानो खालि सुनाय, सुस्रांनाय मानाय, साफा बानायनाय इदिल' जाहैथारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय सुबालाय साफा मोनोना गोसोफोरखौ स्रांनो, बिराद गोजों नुलायथारदों नै गोदाननो। ओजोंहाय नै साराया, सारायनि अबस्थाखौ नायनाय नै लोगोफोर। बेयाव माने फाजा दंमोन आरो फुंनि, नै माबोरै जाबावनांगौ जाखो। एसे थुलाखौलाय गारनांसिगोनसो। हारसिं मानसिनि खामानिबाथाय बिदिनो आरोना लोगोफोर, ओजों मावबा ओजों थायो। ओमफ्राय नै आङो दायो दिनैथ' आरो जेबो जाखाया नालाय लोगोफोर, मिरामिससोखा। गरसि ओमफ्राय आलु गोरलै, मैया आलु गोरलै लाबोनाया बोराया, ओमफ्राय माने बुट लगाय गथाय संनोसै आरोना लोगोफोर। गरसि लाबोदोंमोन, माने गोदान गोदान मोनजाफेरि मोनजाफेरि न'आव गैयि मैगंफोरखौ लाबो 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 होनबाय थाबाय आं बोरायखौ, बाजारखौनो जानो सोलाबा नालाय। ओमफ्राय मैयासो माने गरसि लाना फैदो, ओमफ्राय बिदिनो आलु गोरलै माबा माबि बिदिनो लाना फैदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा मिरामिस नालाय बेखौनो संलाबायनोसै आङो। ओमफ्राय साहाबो बिराद गांबाय, मेंबायबो, मावलु मावला मेंनायबो मोनबाय। साहाखौ एसे गथा लोंना लाग्रोनोसै र'। ओजोंहाय माने ओंखामबो एसे जाना लाखाबाय आं, माबार माबार फट फटनो। बाबु गैयियावनो बाबुखौ बिबै लानाव बिफाया लांफादो आरो, खामानि मावनो थांनाय फाजिनो, इसानाव गेलेबाय थाथोंसै ओरै होननानै। मोनबायबोहाय लोगोफोर, दुन्दिया गोरलैजों मोदोमफ्रुनो जाब्बा जुब्बा आरोना। दिनैनि सानसेनि उदै थाइसेखौ माने थगायलायनोसै आरो, निरामिसजोंनो माने जाब्बा जुब्बाबाबो। ओमफ्राय माबा कालारखौनो एसे फुग्लेब फुग्लेबसो मोनबोफ्लांदोहाय जोंहा दिनैयो। मैयायो बोराया कालारखौनो माने माबायदि लाना फैखो, फुग्लेब ग्लेबनो माबा गुफुरफुर आमाव मावसो नुलायलांबाय आं। मोनबायबो। सानजौफुनि अमानो आदार होलायनोसै र' खेबसे लोगोफोर। जि गाबख्रावो आरोना होनाय टाइमाव, बेसेबा गाबख्रावखायो रिन्दाव रिन्सिनो, खुगाफोरावसो बुख्लाना होनो लुगैयोहाय। इदिबा र' आथुरबानो आथुरथार नों जानो बिराद आथुर जायो बेथो। देरनाय नुदोंना नुवाखै लोगोफोर आंहानि अमाखौ? नै अमा लाखिनायखौ आरोना। र' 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 जि आथुर जाखायो र' नोंसोरो, होगोनहाय मोनजागोन र'। दरजाखौ खेंलाया लोगोफोर, डाइरेक्टनो माने होनानै हरो आरोना आदारखौ। खेंबाथाय आरो गावसोरासो सिगां सिगां गबोनो नागिरो। न' जानो जा र' नोंनोबो हैगोन र'। एसे गाबनांगौ जाहैबाय आरो, गाबाबा मोनजाया होननाय बायदिथारहाय बेथो। र' एसे आथुर जानाङाना, लासैनो मोनजागोन ना। हाबायानो सानफ्रामबो बेनोसै आरोना लोगोफोर, संनाय खावनाय, अमा आदार होनाय मानाय बेफोरनोसै आरोना। दिनथु माने इसोरजोंनो बिराद टाइम होनांगौ आरोना। अमा आदार रुनाय, ओमफ्राय गावसोरनोनो बोथिथाम बोथिथाम होयो लोगोफोर। दिनाव बोथिथाम खरै होयो आरोना। ओमफ्राय माब्लाबा बिदिनो सोलाबाबा बोथिनै बिदि होयो आरोना। ओमफ्राय नै ग्लाब ग्लाब नायनाय जाबाय। नै देरनाय नुदोंना नुवाखै लोगोफोर आंहानि अमाखौ? मा मिथाइ हरदों नायनायनि? एसर जाग्रोथारनोसैबो हारसिंनो। बेनो रोसिया गजोब्बाय, नै रोसिया। ओइ माबालाय गामलालाय। नै लोगोफोर, जा बिजावजालिया माने गारि गोदाननि गला हरदोनो आरोना। दा मोनासेयाव माने जोङो थांनाय जायासै नालाय, जोंनो जोंहानो माने जुनानै हरबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा मा मिथाइ हरखोबा? माने दासो मोनफैदो जाहैबाय, जास्ट दासो आरो मोनाबायसो, मोनाबोबायानो गारियाबो। ओमफ्राय दा मोना समाव जोङो थांनो बेयावनो खमसि। नायहैनो सोलाबलाना, ओंखायनो माने मेथाइखौ हरग्रोबाय। ओमफ्राय देखायगासिनो दं नोंथांमोननोबो गारि गोदानखौ दै। ओइ बाबा, ओइ मा मेथाइ? ओयो ओइ मा मेथाइ? ओयो निमकि नामा? दोन गाबोन। ए, काटा निमकि ओमफ्राय गरला हरद'। बरिया, थरसे जानोसै हा गारि गोदाननि, मादैनि गारि गोदाननि। चार्जिं गोदानाव गाखोनायबाय र' लोगोफोर। नै बिजावजालिनि गारि गोदाना इनो आरो BMW आ दिनै। आंनिनो BMW, आंनि साखा 3 BMW। मोनसे गोसोखांबाथाय आरो मोनसे लालायगोन आरो। नै दा फिसाखौ लाग्रोबाय, उनाव एर'प्लेनखौ लासिगोन लोगोफोर। हेलिकप्टारखौ। ओमफ्राय बिजावजालिखौ आङो एकदम खामानिजों दामानिजों माबा मा होनो कंग्रेसुलेसनबो होनो मोनासै आरोना। आरोना दासो। दासो होनखाबाय, कंग्रेसुलेसन हाय बिनानाव सना। Thank you आब'। इखौ लाखांबाथाय बासखौनो लाबानो जाबाय नोङो। 10 साखा दा माबा। अ ट्राकखौ इखौ लाखांबा ट्राकखौनो ला नोङो। लायोसो लायो, फुरा माने इनकामनि गोजा लोगोफोर। खुनु माने बेरायनायनि ओरैनो जाग्रा गैया, सब इनकाम गोजा। नै बिबोनाङा सालायगासिनो, नुहुरगोना नुहुराखै? मा होनदों? गिबाव आं माइनासाव थांबा। थाव जाग्राखौनो गियो। थाव बिना थावनि नुवाखै मा मा लायो। गाखोनो मोजाङानो, गोब गोबनो ना। मोजां मोनदों। मोजां मोनदों आं, बानलुआबो मायाबोनो बेलेगफोरनि। बारा बानलुखाया। हो। बारा बानलुआ इखिजा। मा मा सिस्टेम बैलाय? मा ओइलाय मा बुस्थु होयो? लेपटप। लेपटप। बेटारि। बेटारिखौ नुयो इयाव। ए, ओमफ्राय सल' फारसेन मोनसेबो जोबाखै। ए, ओमफ्राय सल' दामजायो। होबाय थानाङा, जोबाबा ओइ नै गोजौआव माबाया ब्लुटुथा सल' दामग्राया ओइ नै। ए, माथो मोजांथार। आयु, फांखा दंलायो। सब फेसिलिटि नामा? सब फेसिलिटि मोजांहाय बेथो। निउ मडेल। नै जोंहानि बिजावजालिनि गारि गोदाना लोगोफोर, माबा दंलायो, फेन दंलायो, नै मिउजिकबो दं। नोंसानाल' इदि होननाय जागोन। बेनिफ्राय आयो, इदिबो दंलायो। ए, बे मासे तारा ब्रे ब्रेथार नो, तारा मासे ब्रे ब्रे इयो। लाइन मोनाखैनो। ए। ओरै फै। ओंखारदो थानु, बाबाय नामा नोंसा ओंखारनो? हा, गारि गोदानखाय बाबाय। गोदानखाय ओंखारनो बाबाय। हा, गारि गोदानखाय बाद', फै फैदो। दासो।